Hampir miram जाबाय माथो दिननिफ्राय नोंलाय ससमा गाननानै साथामबो ससमा लाजोबनांसिगोन दायो माने मोजां आरोना बिराद मानसि जायो मेगननि डक्टर हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ दायो माने जों डाक्टरनाव थांनो नागिरदों आरोना माबायाव मंगलदैयाव हाम्फेजों आंजों नेला हाम्फेया गोदान गानथारदों माथो दिनै देलायबानो जायो हाम्फेखौ एसे मेकआप सेकआप दाफबबानो जायो होनलायलायदों आय मा गारिजों लामाया बिराद हाब्रु गारि लिंहरबाय बिबैबो थांगोन दनिसकाबो थांगोन फंबायबो थांगोन आरो बिबथैबो दनिसका बिबथैबो बेमारि गोजा गासिबो मानसिफ्रानो दे मबाइला नांला नोंसिनो फुंनि 6टा पावार बेंकआ बख' फुंनि 6टा जाबाय नै फुङाव थांबासो डक्टरखौ माया ट्रेन फैनायखाय दसे नेनांबाय नै बा बिराद स्पिड ट्रेना ACCR कार एक्सप्रेस हावड़ा आल्ट्रासाउन्डनि रिपर्टखौ मोनथ'वाखै आरोना ओमफ्राय दा मेगन नायजानो नागिरदों सानफ्रामबो मबाइल थुबाय थानाय जायो नालाय बेखायनो मबाइलनि पावारा मेगनखौ एसे माने प्रटेक्सननि थाखाय आङो दा ससमा लागोन आरोना मेगन नायजानानै मंगलदैयाव दंफैयो दा ओमफ्राय आल्ट्रासाउन्डनि रिपर्टखौ दसे थानानै मोनगोन होनना बुंदों ओमफ्राय अन्थाइया थरसे गबाय नालाय फंबायनिया नै हाम्फेबो दं ओमफ्राय आइ दङ नैथिहाय माने बयबो नायजानो फैदों आरोना गोजान गोजाननिफ्राय फैयो नै बेनो आरोना जोंना ब्रादारा बेहाय थायो फार्मासियाव बबेनि होनदोंमोनलाय ब्रादारा कुबिरालिनि खै बोसोर जाखो ओरैनो बेहाय थानाया मोनब्रै गांब्रै सोरबाफोर बेहाय मेगननि नायजानोब्ला बेहाय फैबानो जाबाय आरोना नै कन्टेक्ट नम्बर होनाय दंखायो बेहाय फन खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन आं दा ससमा लानानै थांगोन बेनिफ्राय दायो नायजाखांबाय आरोना लोगोफोर आङो सारनियाव बेनिफ्राय दा आंना मेगना एसे गन्डगल दङ बिदिनो मबाइल इउज खालामबाय थानाय जायो नालाय इन्टारनेट नायबाय थानाय जायो मोनायाव ओमफ्राय दा ग्लास लानानै थांसै आरो ससमा दा आइजों आरो बुरिजों नायबाव जानांगौ दङ हाम्फेजों सारक लग पाई পেলাই ভাল লাগিল আৰু ছাৰ মই এনে মানে ফেমিলি ব্লগ বনাই থাকোঁ আৰু ইউটিউবত এই ফাইনেন্সিয়েল কিবা টাইম দি আছে মানে অলপ চলপ টাইম দি আছে আৰু ইনকামটো আহিব লাগিব ন হয় হয় আহে ছাৰ মানে কোনোবা মানে দূৰত আমাৰ জাগাত পৰাও আহিব পাৰে ন ছাৰ চাবলৈ কাৰোবাৰ মানে চকুৰ প্ৰব্লেম থাকিলে এড্ৰেছটো মংগলদৈ না ছাৰ মংগলদৈ কি জাগা বুলি কয় সেইখিনিতো ৰাধিকা এক্সৰে ওচৰতে राधिका एक्सरे उसरते आरो हान्दिबारा বুলি কয় सोरबाफोर माने मेगन बेराम नायजानोबा फैनो हागोन आरो ना सारनियाव बिराद मोजां नायो जों दा नायखांबाय मेगनखौ साथामबो ओमफ्राय आंनिया एसे थिगानो दं आरो ओमफ्राय फंबायनिया बारासिन एकदम पाबजि गेलेबाय थायोना बिसोरो मबाइल हरसे माने थुबाय थायो बेनिखायनो माने मेगननि पावारा खमायलांबाय थादों एबारनिफ्राय गैला मबाइल दांनो मोनला बियो
माने नैबेहाय माने फार्मासिजों लोगोसे बै सिङाव नायो आरोना दा ससमाफोर लानानै थांसै नायनानै बे दङ लाबोदो सिलिबा लाबोदो साब्रैबो नायजानांबाय निजिरा बर' बसुमतारी बर' लिरदो नामा बेलाय बिराद खमजुरिनो बेना बहुत दिननिफ्राय प्रब्लेम जादों बेयो ना मबाइल थुबाय थायोबा एकदम पाबजिल' गेमल' गैला मबाइल मोनला एबार आरो मबाइल बिहरदों बे आंनाव गैला मोनला दानि मबाइला 우드나 예 빌라이 보게다오 एकदम साथामबो ससमा लाजोबनांसिगोन दायो माने मोजां आरोना बिराद मानसि जायो मेगननि डक्टर गोसोमखौ लाया 어디 माने गोसोम नङाथ' इयो কলা তো নালাগে বলে কলা নালাগে এইটো আছে বিলে এইটা এটা ধুনীয়া হৈছে এইটো ভাল হৈছে হ'ব এইটো হ'ব नायलाय बैथिना हरलाय गोजानथिं हायो आंहा आगोलाव गानखांबायना এইটো বনাব লাগিব হা পাৱাৰটো দিয়া নাই এতিয়া বনাব লাগিব বনাব হে বনাব লাগিব বনাই কিমান টাইম লাগিব এইটো এগুলা লাগিব 15-20 মিনিট হা बेलेगखौला এইটো হৈ গ'ল बेलेगखौला बेफोरबायदि मोजां नरमेल माबा दे होमबा बानायनो हायो बानायनो हायो बनाफारि जुदि आरो नङाबा बे ग्लासखौ नायनोसो होदों दे आरो फ्रेमखौ लागोन ना लाया बिदिसो गावहा मबाइल थुबाय थायो नालाय ओंखायनो लानांसिगोन आरो दायो ঔষধটো এই ইয়াৰ পৰা চিধা ফাৰ্মাচী দেখিছে নহয় তাতে পাই যাব ন ইয়াতে নাপায় बेनो मोजां जानो नामा मोजां नुदों एसे बेलेग हा एसे बेलेग मोजांसिन माथो তাৰমানে এইটো কি জানা এই হেণ্ডেলটো পিছফালে কভাৰ নহয় এইটো হ'লে ঠিকে আছে কিন্তু ডাঙৰ আছে না ডাঙৰ আছে আৰু এটা আছে बानाय प्रप'ज आरोना क्लासखौ नै बानायगासिनो दङ माने फ्रेमखौ बासिना लानांगौ आरो माखौ नांगौ आरम्भ কৰি दिन्छु बिराद बरिया बानायो ग्लासा बर्डआ मेसिन बेयाव हांखांनानै बिराद फिनिसिं खालामो नै लाखांबाय मबाइलखौ बारा नायखानांगासिनो আজিকালি মোটামুটি চকু ডাক্তৰে বহুত লাগিব আৰু फिसा फिसाखौ सिनायबावाखै आं চকুকে কালি ডেটাম যায় मोजां लाखाथारसो दा रिसिप्टखौ बायसान्स सपमा गोमाबा बायबा बेयावनो फैनानै लांफैयो 30 बोसोरानो जायाखै दानो मेगना गाज्रि जाबाय नै ओमफ्राय ना ग्लास होनांबाय क्लियार नुबाय दा এইটো বাৰ্ষি বাইদেউ কাগজ আৰু বাকচ दोनदो फटक साफायनानै दोननांगोन बेखौ फटक नै बेयो आंनि आबैनि आयौ दङ बानायगासिनो
आं दा लाबाय ओमफ्राय गोजाननिफोरखौ एसे मोलेर मोलान नुयो आरोना मबाइल नायबाय थाग्रा मानसिना दा नोंथांमोनाबो एसे मेगनखौ मोजाङै लाखिनोब्ला बिदिनो मबाइलफोरखौ खम नायनांगोन आरोना मबाइल नायनायफोरखौ ओमफ्राय सोरबाफोर मेगन नायजानो गोसोब्ला बेहाय फैनो हागोन आरोना मंगलदैयाव बिराद मोजां माने डाक्टारनिया एड्रेसा नैबेहायनो मोनगोन आरोना मा अप्टिकेल होनबानो मोनगोन नोंथांमोना नैबेहाय नै बेहाय ससमानि बिखबाव होनाय दंखायो आरोना दा आं लानोसै बेखौ ओमफ्राय उनाव फैफिनबावनांगोन आरोना दायो ससमाबो लाखांबाय बेनिफ्राय मेगननि थाखाय एसे मेडिसिन लानांगौ जायो आरोना ड्रप लानोसै ओमफ्राय नै दिसा आब'निबो मुलि लांफानांगौ नैबेहायनो फार्मासियाव लानानै थांसै आरोना ड्रपखौ मोना मोना नायसै ड्रप लांसै आं दा सुकुर हेरि ड्रप itu pabonaki section number 1 2 itu